बेबाराव आइजोफोरनि थाखाय केमेरा गोनां मबाइल फनखौ बन्द खालामनाय जाबाय। हाबा जानाय आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरा बाहायनो मोननाय नङा स्मार्टफन, बाहायनो मोनगोन सरासनस्रा कीपैड मबाइल। सुबुंखान्थि साननिफ्राय बे होबथानाया गोहोम गोग्लैगोन। बे बारनिफ्राय आइजोफोरा केमेरा गोनां मबाइल फनखौ बाहायनो मोननाय नंला। बे नेमखान्थिया हाबा जानाय आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरनि थाखायल' जागोन। नंगौ, बे समाव आइजोफोरनि स्मार्टफन बाहायनायखौ बन्द खालामनाय जासिगोन। केमेरा गोनां मबाइल फनखौ हाबा जानाय आइजोफोरा बे बारनिफ्राय बाहायनो मोननाय नंला। फैगौ 26 जानुवारि सुबुंखान्थि साननिफ्राय बे होबथानाया गोहोम गोग्लैगोन। हाबा, रायजोआरि हाबाफारिफोराव बाहागो लानाय समाव एबा नसुंसेनि न'आव थांनाय समाव आइजोफोरखौ केमेरा फन लानो होनाय जानाय नङा। नाथाय जाय हिनजावसाफोरा फरायगासिनो दं बिसोरखौ सोलोंथाइनि थाखाय न'आवनो स्मार्टफन बाहायनो गनायथि होनाय जागोन। बे गोदान नेमखान्थिया जागोन राजस्थानाव। नंगौ, राजस्थाननि जालौर जिल्लानि मोनसे जायगानि सुबुं आफादा गं 15 गामिफोराव हिनजावसाफोरनि स्मार्टफन बाहायनायखौ बन्द खालामदों। थांनाय रबिबार खालि जालौर जिल्लानि गाजीपुर गामियाव जानाय चौधुरी समाजनि मोनसे मेलाव बे थिरांथाखौ लानाय जादों। बे जथुमाखौ सुबुं समाजनि गाहाय सुजनाराम चौधुरीया दैदेनदोंमोन आरो बे समाव बैसोगोरा सुबुंफोरा नखरफोरनि गेजेराव मबाइल फन बाहायनायनि सायाव सावरायो आरो बे थिरांथाखौ लानाय जायो। आज दिनांक 21/12/2025 को सुंदापट्टी औजना कड़बी चौधरी समाज की मीटिंग रखी गई, जिसकी अध्यक्षता श्री सुजनाराम जी गजीपुरा वालों की अध्यक्षता में रखी गई, जिसमें निम्न बिंदुओं पर चर्चा हुई। श्री देवाराम जी कार्लो वालों ने प्रस्ताव रखा कि समाज में बहू व बेटियों के पास कैमरा वाला मोबाइल नहीं रहेगा। मोबाइल फोन बिना कैमरा वाला जिससे बातचीत हो सके वह रख सकती है, जिसे सर्वसहमति से प्रस्ताव पास किया गया। नंगौ, सेल्फी, फटो, रिल्स बायदि लानानै हाबा जानाय आइजो आरो लाइमोनफोरा समाजारि बिजोङाव मुखुब जानानै थायो। स्मार्टफन बाहायनानै नखरनि खामानिफोराव गोसो होआ। बेबादिनो फरायफुनाय फरायसाफोराबो समाजारि बिजोङाव बांसिनै मुखुब जानानै थायो, जायनि थाखाय स्मार्टफन बाहायनाया हाबा जानाय आइजो आरो फरायसाफोरनि थाखाय गाज्रि गोहोम खोख्लैदों। बे थिरांथानि जाहोनखौ बेखेवनानै सुबुं समाजनि गाहाय सुजनाराम चौधुरी बिथाङा बुङो दि सुबुं समाजनि सुबुंफोरा फोथायदि आइजोफोरा स्मार्टफन बांद्राय बाहायनाया गावजों लोगोसे थानाय गथ'फोरनि स्क्रिन टाइमखौ बांहोयो, जायनि जाहोनाव बिसोरनि मेगननि नुथाया गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। बिथाङा बुङो दि बे बाथ्राखौ नोजोर होनानै बे होबथानायखौ लानाय जादों। बे थिरांथाया आइजोफोरनि उदांस्रि, सोलोंथाइ आरो बिरोंदामिननि खाबुखौ लानानै सोंथि सिखांदों। आज दिनांक 21/12/2025 को सुंदापट्टी औजना कड़बी चौधरी समाज की मीटिंग रखी गई, जिसकी अध्यक्षता श्री सुजनाराम जी गजीपुरा वालों की अध्यक्षता में रखी गई, जिसमें निम्न बिंदुओं पर चर्चा हुई। श्री देवाराम जी कार्लो वालों ने प्रस्ताव रखा कि समाज में बहू व बेटियों के पास कैमरा वाला मोबाइल नहीं रहेगा। मोबाइल फोन बिना कैमरा वाला जिससे बातचीत हो सके वह रख सकती है, जिसे सर्वसहमति से प्रस्ताव पास किया गया।